खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों बिएलटिनि गायसनगिरि बिर सिलांगा बसुमतारी गेदेमा बिथांनि 28थि थैनाय सानखौ कokrajhar जिल्लानि बंशिगाव सिलांगापुरियाव 28 जुन अदेबानि गाबोन खुंफुंनो साखाफारा जादों। हाबाफारिखौ खुंफुंगोन साखाफारानि सायाव क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि बुंथिगिरि जनक उजिर बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिएलटिनि गायसनगिरि बिर सिलांगा बसुमतारीनि 28थि थैनाय सानाव एमएलए लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांमोना बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि बायजोआव थाग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु लानानै फैदों बिटिआर सोरखारा। गिबि खेबनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि सिङाव बेसेन नाङै इउपिएससि आरो एपिएससिनि कचिं होनायखौ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोलनि सिभिल सार्भिस बिजाथिफोरनो जुनियायै होनाय जादों। बाक्सा जिल्लानि कक्लाबारि बियाबनि बिपिएफआ नंखायै इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरखौ गावसोरनि हानजायाव सोनायनि अजद दैखांदों। थांनाय मैया बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय हास्रा गामिनि इउपिपिएलनि हेफाजाबगिरि सोद्रोमाफोरखौ नंखायै मेलाव बाहागो लानायनि असिलायै लेंलांना बिपिएफ दोलोनि माला गानहोनायखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों अजद होदों इउपिपिएलनि मावथिफोरा। 63 नं साफागुरि बियाबनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारीनि नुजाथिनायाव मैया बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय हास्रा गामियाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि जादोंमोन। मख'नो गोनांदि बिपिएफनि मावथिफोरा भिलेज अर्गेनाइजेसन भिअ'नि मिथिं होनना लेंना लाङो आरो नंखायै बिपिएफ दोलोनि माला गानहोना जयनिं जाहोदों होनना इउपिपिएलनि मावथिफोरा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि सार बिथाङा 20 साननि थाखाय न'आव फैथ'दों। बेयावनो 20 साननि थाखाय जोबथेसालिनिफ्राय रन्जन दैमारि सार बिथाङा न'आव थाफैनायाव आखायाव गिटार लानानै मेथाइ रोजाबनाय नुथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 19 जुननिफ्रायनो गोमाना दङ पुजा बर' मुंनि सासे सिख्लाया। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि ओनसोलाव मोनसे गिदिर सानस'हायै जाथाय। थांनाय 19 जुननिफ्रायनो गोमाना दङ पुजा बर' मुंनि सासे सिख्लाया। हिनजावसानि बिफा प्रताप चन्द्र बर' आरो बिमा प्रतिता बर'आ गावनि फिसाजो गोमानायनि सायाव 20 जुन खालि ढेकियाजुलि पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन। नाथाय पुलिसआ दासिमबो बेखौ नागिरना दिहुननो हायाखिसै। बिथांजोनि बिमा बिफाया गुरैयै खावलायहरदों दि सोरबाफोर नुसनबायोब्ला हिनजावसाखौ जानबुं अनजिमा 9101245252 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन सिंखाय सावथुना फैगौ सेप्तेम्बर दानावनो सिंखाय बर' सावथुनखौ रिलिज खालामगोन होनना खौरां मोननाय जादों। सिंखाय बर' सावथुननि टिजारखौ थांनाय मैया बेखेवबाय। सारन्थाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव प्रडिउसार ममता महिलारी आरो राजा नार्जारिनि डिरेक्शनाव सिंखाय आबुं बर' सावथुननि टिजारखौ थांनाय मैया बेखेवबाय। मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि हेलिना दैमारि बिथांनि फाव खालामनायखौ बे सावथुनाव नुनो मोननाय जागोन।
udalguri जिल्लानि सिङाव थानाय माइदांगुरिनि समाज सिबियारि रुपनाथ मुसाहारि आरो रम्भा मुसाहारिनि फिसाज्ला सानराजा मुसाहारिया ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय सानराजा मुसाहारिया डक्टर अफ फिल'सफि डिग्रीखौ मोननो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जुल'जि बिफाननि बिबुंगिरि डक्टर खांगेमबां ब्रनसन कुमारनि दैदेननायाव बिजिरसंनानै पिएचडि डिग्रीखौ मोननो हाबाय होनना मिथिनो मोनदों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।